mas gitu. Pero isko ham skate serse mình vẫn khá là cũng thân hết đấy ạ. Nát sáng gì? Mà xin anh em này. Stop. Lực hả? Ôi, con thầm này. Yeah. Satu yang nak apa je deh? Ini buntu masuk. Masuk. Oh. Ini masuk. Sebara-bara. Ini aku mau nanam sih. Saku itu. Ini. Magur mas eh. Nah, sona permakur mas. Ay. Bisa jangan aku. Ajak. Magur. Jelas ya. Nấu lịch gì? Lấy nó mà thì gì cũng được. Nắp xong đi. Hey.
Satu kering nih. Lihat. Ini belum masuk. Masuk nih mana dapat. Gitu dong. Nanti hidung mancan, nerisi. Jadi hang ini jadi. Kamu mana nih? Nasin, tui hang nasin, tidak. Terus, di tanda. Oh. Nó không phải ngon. Này, cái thay xiêm mà nó lên. Này, para này, cái thay xiêm mà nó nè. Này, xong là bắt ra khỏi con cái. साराखै लोगोफोर हाग्रा दानना ओरै हमबाय फिसायानो दिसटार्ब फिसासो kalau Rit. Nonton deh. Berapa sih? Nonton kan. Ayo apa sih? Baru. Hai. Ya, dilukut deh. Terus. Wow. Dan jago kasana karena ya. Sholat sekali bisa. Kau taman kau sulku. Kubainya lo kubetul. Lo kubainya. Kubai bara buka kena kai. Nanti sini doसे जाबाय सनाफोर दोसे नै सनाफोर ना सुला मासे वाव गिदिर-गिदिरखौ आलदा दोनसै ना सखौल' देखायजोबगोन दे सनाफोरलाय आयु बोला माथोना आयु थैबायसो नामा आयु नै देरसिनासो माब्रै थैयाखै थैनाया आयै बाला आयै नै माबा गिदिर-गिदिरासो थैथाराखै आरो माबा जा गिदिर माबा सय नासुलखौ सात नासुल
gila kenapa oh apa nih apa aduh mabur जाबाय नै खाथियाव नुबायना सनाफोर मादैया बेसेबां ना हमनो हायो दोनसै ओमफ्राय खावैयाबो मेरला दं नै मेरला खावै जानो ना गोरि जानो सनाफोर खावै जानो ना गोरि जानो मादैनिया मोनाव मादैया फुंनि 4टायाव हमहैदों सनाफोर औ 4 सालायनो हागौ 5टायाव फुंनि 5टायाव हमहैदों नुबायना मादैया ओमफ्राय नोंस्रा बेखौ सिटिं खालामदों होनदोलाय मादैखौ नै सनाफोर गासै 10 केजियानो जागोन खोमालै ना फिसा 10 केजिसो जागोनथ' जोंहा ना सलखौ खस्थ' मोननाय मासे जानोसै नै गिदिरसिनखौ जानोसै सालथेया गोदागासिनो नै जोंहा आदैया हेल' सनाफोर मादैया नै ओंखाम जानोसैलाय ओमफ्राय ओंख्रिया नै दिनै सनिबार ना सलखौ सनिबाराव बाथोन जाबा मोजांनो शनि ग्रहनि थाखाय नंखायना नंगौ जायखिजाया बिदि खोनादों बेखौ बाथोन मोनसननायखायसो बेबो नैबे ना सलजों आलुजों दुन्दिया गोरलै होलायनाय मैथा नाया आंनि फेभारेट जानानै दं दासान्दि आलु होद मा थाम्फै बालाबायखो आलु ना सल खस्थ' खालामनायनि फिथाइया गोथाव ना सनाफोर नाखौ जागोनसै भिडिअखौ नायलांबाय थादो हाखु दाखुथार मेंबाय जौ फेनाय बायदि मोनलायथारबाय मेंनाया थेवब्लाबो ओंख्रिखौ 2 मोनथाम खालामनानै जाबाय नाल' हमनानै मा जानो जानाय नुवाबा इन्ट्रेस्ट मोनाना बेखायनो जानायखौबो भिडिअआव लाफानाय जाबाय सनाफोर सामब्राम मेबाय बानलु थफा ओमफ्राय ना सल बिराद गोथाव सामब्राम मेनायजों ना बाथोना बरिया मैथायाथ' मैथासो एंजोब ना फिसाखौ आसि एरनो जायगा गैलायै होथारदों बानलु गोसासो बानलु थफानि भुटाननि दुन्दिया गोरलै होलायदों सनाफोर आलु जहलाव आरो आलुआबो भुटाननि आलु गोरलैजों नाजों सिंखावरि नै सिंखावरि मोनलायबावदों आंनि ना हमनायखौ नुनानै मजा मोनदोंना सनाफोर बरिया ना
Kenapa? बोथोराबो गरमथार बानलु थफा गोसाथार बाथोना बानलु जालायलायासै आं बाथोना गोसाथारना बरिया गोथाव सनाफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ आंनि जानायावनो एसेयावनो जोब्बाय गोजोन्थों जोबजासिम नायनायनि थाखाय